मा थुरुंगाय नोङो आयु नांजादों खंब्रेफ्रांदों बेयावनो गेलेनो बिगासिनो मानसि अखा हानो नागिरलाबायखोहाय हान्थायानो ज्राम ज्राम हाबानो जायो अननायानो थेब्बाथाय बुथेबाय थायो बेखौ लानानै थांबाय बिबौआथ' खामानि मावहैनांगौआबो थाङा आंनि होनलायो थाग्रायाबो आंनि इलांसिसो आलुबो गैया नाथुरजोंलाय मानो माथो दं बेखौ होनायाव ओंख्रियानो जा आंनि होनलाया मारै जागोन नानि होदेरबाबो बिदि बाजार दिनाव अखा हानानै सोर थांनो गोसो जानांगौ जाखो गोरोबसो जानो नागिरबाय जोंहा दैलाव फैलायबा रबिबार हाथायखौ सैलासो खनसे रबिबाराव अखा हाग्रा जानोसैलाय अखा हाबाबो थांनो जेबो मोना मोननाया ओमफ्राय जायगायासो लेथ्रा जायोना हजों साथामनानैबाबो थाबायजागौ ओमफ्राय सिथिं सिथा बिराद हाब्रु जायोना अखा हाबा गेसें जाथारो मानसिफ्रा गेसें जायो लामायानो थाबायजाया हनै लामाया फिसा जानोसै नालाय थोन थोन जानोसै हाबलाय ओंखारलाय गेजेरजों हाब्रु जायोना सोरनिबा साथा आथिंफ्रा मेगन मोनसेखौबायनो नागिरो बे साथायासो सिथिं सिथा जाखायो साथा हमाल'सोनो रेनकट गानबा आराम जायो मालाय माहाजोन जानो नागिरदों सखा बा सखा बाहा लानानै माहाजोन जायो जोंहा दाउखुमैयानो उन्दुनो हाया गथ'आ जानला मोनला लाफैयानो जोंनाव बिराद लायो साहाबो दं आरो सोनाबनियाव दाख्लैफोरसो माबानाय दा बोहांलायबाय नङा दाख्लैफोरसो जादों माहाजोन जानो नागिरदों मालाय बुरख्लाबगासिनो दंथारो दाउखुमै जायो सखा बाहायाव गान्जा बिफांफोरखौ माबानानै होलाबाय खनसे जादों बैयाव सुवाखै बे फैसावगासिनो दंथारो मा होनदों लाबां खुनो लाबो बे खानायानो गोलावद्राय जाबाय बेना खानाय नङा जानजिसि ओरै एल'यो दाउखुमै मानबायो दाउखुमैया खोमायाव बिराद मानबायथ' जोंना दाख्लै मासे मानै जादोंमोन ओमफ्राय हारसिं खारलांबायबो जोंना बे सखा बाहायानो दाबो दङना बे दासो नै अमाजों अमा दुरुंनि दै बानथाबनायसो हैस लायाखै लायनांगौ सानथाम जाहैबाय
Apa बेखौनो मास मोनसे फिगार फैगोन मास मोनसे जायाखैदां जाबाय मास मोनसे जाजोबाखैलै आंनि माबा आंनो बुन्दा होनायानो 16 दिन जाफिनलायबाय नोंना खुन सिगां लाबोखानाय दाउखा बिदै जादों बाजार दिनबाबो बाजारावनो थांब्ला मारै बिदि सोलिनांगौलै गारिया थांबाय गाखोयो बुम बुम गाखोयो थाथ'आनो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो नायनाया खालामखासिगोन आयै अबाव थांनांगौ खोमाव दंब्रा बियो लथाबाय मोनदों खोमायानो गाराय जाजोब्बायबा बेना गाराय जाजोब्बायबा आङो दाउखुमैनि थाखायसो जादों बियो ओंखायनोथ' खुरख्लाबोना मा खोमायाव गाराय जादोंबा गानो गादा लोबनांसिगोन दायो खर लोबना हो सान्दुं दुंबा एसे स्र' मोनो माबा थायो एसे ज्रां जाबाय बे बारनि सिगां थुखैनांगौ मासे खुनसै बोसोरसे जाथ'वाखै एप्रिल लास्ट गस्ला खुनसै मासे खुवा गुदुं जाजोब्बाय सिङाव उल खुथुबा गरम जायोथ' दसेनो गुदुं गरम जाजोब्बाय नै जेब जेबनो लाइक प्लिज लायो नै गोलोमजोबनाय मानसाव मोनसावजों माजों गस्लाफ्राबो एखे माबा जाथ्रायालाय मासे थाबानो जि गाज्रि जायो लांबाय नोंनिखौ मिथिगुलायनोसैमोन आंसो लांजासो गिबावदों बेबो खोमा गुदुङाव नै एखमबा मबाइल नायबा हराव मबाइलाव माबायोबा नुयो ओमफ्राय मोदोमनिखौथ' नुला मबाइलाव नुयो ओंखायनोथ' खोमाजोंल' नोगोर मानसावोना आखाइ गिसिबा ओरैल' खालामनांगौ मानसावबा फैखायो फैयो आं मेरला बुथार मोनदों जोंनिखौ ओमफ्राय नै उदैयाव माबा दाउखुमै उदैयाव बिराद मा मोनोथाय ओमफ्राय ओरै बोलाना आं फैबाय मेथाइ बिहरबानो जायोमोन मेथाइ गावमा दाउखुमै मानजानाय सिन्था जादों बिसिना सखाबा लानाया मा दाउखुमै जादोंबा बिसिना सिदा सखाबा लानाया गिदिर बोराबा फैयाखै सोराबा मानो फैनांगौ फैसा हरदोंमोन आं बाजाराव थांनो होननाय खोनादोंमोन दा आङो थांखोना माखो फैयाखैना थांदो आबौजों दसे आखाइ गोदान होनदों थाबा गुसु मोनो खोमा गावमा खुरस्रावगासिनो जेराव मेराव नायलाय उदैयावबो मानबाय थादों बे ओरैनो नोगोर जाबायबा सखाया मानैल'मोन दा फिसा जाबाय ओमफ्राय आरो लोगो लानानै फैयो नोगोर मेरला फैयो बयथिंबो लानो नागिरबावबायसो सारि कुन्टेलानो जाया होनबावो आदै खालिया बारबावबाय नामा साराय कुन्टेल मारबाय साराय कुन्टेल 630 केजि किमान फैसे फैसा निकालो 15,000 280 थाखा सारि कुन्टेलाव दाख्लै 12,000 बेसेबां बियामोन 9,000 बिहरदोंमोन नङा नों 14,000 बिदोंमोन दा 14,000आव होबा लससो जाबावबायमोन आरो बिसोर फायखारियावसोमोन ना फायखारियाव 1000 मोनदेरलायबावबाय ने जाम्बानि खालमासि बिदि होनानै लाबाव कुन्टेल हिसाबालाय लस जायासैब्रा दा बिस्राबो सुर हरनाय बायदि जाहैबाय बोसोरसेयानो जानोसै लानाया बिस्रानो बेसेबां हरनांगोन बिस्रानो 3 कुन्टेलनि
एक मनावनो माबा एक कुन्टेलाव आराय मन जायो आराय मन मोनथाम बाफिन जायो गारि नुहुरबाय बियो आराय मन मोननैजों 5 मन ओमफ्राय बैयो आराय मन ओरैनो सिफुं दामदों मा मोनखोलाय दा आखायाबो ओरै ओरै जालायबावो अखाया हाहांनोनो हाबावासै लोगो नागिरदों आं नायगोनसो खोमा मा नाय खानांगौसो मोनायाव नै गानहोनांगौ मानदों नयनि नङा 225 थाखा आयौ माथो ओरैबा नारखालायदों हिसाबलाय जाखासिनो दोनो बिसोरो 300 लांबाय जायखिया ड्राइभारखौ 200 दानना लाखियो आबौआ इखोलाखै देदि होनाखै देदि होनाखै आबौआ इखोलाबो थांबाय मालाय फरायसालिया गावखौ दोनदोंमोन मा उन्दुनो ओंखारफिनबाय थाखो आंलाय सिखारनायानो बावनो उन्दुनो ओंखारफिनबाय थागौमोन नै फैसाया नै बा फैसा माथो रग' दार सानदो 200 आवनो आं मोनजोबनायमोन आखाइ बेवलाबायथारबाय फैसा दांनो लुबैबाय बियो ए बियो फैसा नुबाथाय लानो लुबैयो 500 नटखौहाय स्पार्क्सनो बियो गोदान मोजां नुयोदां बेखौ बारा फैसा होननानै सिनाया खोमा फैसा मिथिलायबावबाय बिबो मिथिगौखाय होनबाथ' नै फैसा होनहरनांगौ फैसा नायदोंमालाय गाख'लायथारबाय फैसा नुनानै सोर हनै आखाइया 2000 दोनो बिसिनाव